गुबुन हारियासो लाङो। फानो मोजां मोजां दङ। मानगोनां बिजिरगिरि नोंथांमोन, दिनैनि बे धोरोम बिजाब फरायनाय हाबाफारियाव आं दिनै बिथां गुरु हरेस्वर मोसाहारिया लिरनाय बाथौ गियान सान्थौ बे धोरोम बिजाबखौ फरायनो नागिरदों। दा बेहाय आंनि जालांनाय गासै गेना गोरोन्थिफोरनि थाखाय आं नोंथांमोननियाव निमाहा बिहरदों। मानगोनां सिबियारि नोंथांमोन, दा मालाब गाजिथाम आयदा 73 गियान सान्थौजा बेखौ आं फरायनो लाबाय। जै जाथों आफा इसोर बोराइ बाथौ गसाइ, खुलुमो नोंखौनो आफा गोरबोजों दहाय, जायनि अननायाव जिबिफ्रा थांना थादों, जायनि साननायाव मुलुग सानसाय जादों। नोंबायदि इसोरखौ आं अराय खुलुमो, दहायसै आफा नोङो नायफिनदों बोखांदों, नोंनि मैया बोसोन सुजुनो लाबावदो, सोलेर सोलेर मा सान्थौ आयदा खोन्दो। बेखिनिखौ लिरगिरिया बुंदों आरो इसोरखौ संग्रिदों। ए देउरिफोर, आरोबाव खोनासं खिन्थानि, सोलेरनि सान्थौ बोरै खाजायो गान्थि बेनि, सोलेर आरो सोलेर मा मोननैजों लोगो नांना जाफुंसार गोथां जिबि जायो बे दाफामना। ए दौरिफोर, आरोबाव खोनासंबाव खिन्थानि होनदों। मा होनदों? सोलेरनि सान्थौ बोरै खाजायो गान्थिया, सोलेर आरो सोलेर मा मोननैजों लोगो नांनानै होनदों। जोंनि सोलेरा माखौ होनदों? देहाखौ होननानै बुंदों। सोलेर मा होननाया माखौ होनदों? जिउखौ होनदों। जोंनि जिउखौ होनदों। बे देहायाव थानायनि जिउआ मा होनदों? मोननैदो सोलेरदो आरो सोलेर मा मोननैजों लोगो नांना जाफुंसार गोथां जिबि महरै जोंखौ दाफामदो। आरो बे सोलेरा जाबाय सुबुं देहाखौ बुंबाय, सोलेरमाया होननाया जाबाय जिउखौ मख'बाय। बे देहायाव थानानै जिउआ मा नांगोन? मैला नांगोन। जेब्लालागै गसाइखौ सिनाय रोङा अब्लासिम बे मैलाखौ सुस्रानो हाया, सुस्रानो रोङा। बे मोननै सान्थौ जायनो बिजिरनो हायो, बेखौनो थारै गियानि पन्डित बुंजायो। बेबायदि गियानिया मुलुगखौ सिनायो, संसारनि गिरिखौ सोलेराव मोनदां हायो। बे मोननै सान्थौखौ जायनो बिजिरनो हायो बेखौनो थारै गियानि पन्डित होननानै बुङो। बेबायदि गियाना मुलुगखौनो सिनायो। बयबोदि बे बुहुमादि इसोरासो सोरजिनाय, इसोरजोंनो दाजानाय आरो इसोरानो जेरावबो गोसारनानै दङ, बेखौ सिनायदों। संसारनि गिरिखौ सोलेराव मोनदां हायो आरो इसोरादि जोंजोंनो सि महरै दङ, जोंनि देहाखौ गोथाङै लाखिबाय थादों, गियान बुद्धि होदों, नङा होमबा? दा बेखौ गावनियाव हमदांनो हायो। बे गासै सोलेराव 24 थाथु दंदेरो, बेफोरखौ मिथिनो थारै गोनांथार दंथारो। देहानिफ्राय सिया जेलानो गलां हायो अब्लानो आलादा जिउआ होनना मिथियो। बे जोंनि देहानिफ्राय मा होनदों? जेब्ला सिया गलांगोन, गलांब्लानो आलादा जिउआ होननानै बुंनो। देहाया थालांगोन, जिउआ गलांगोन। प्रकृति देहानि थाखाय बायदि हाबा मावो होनदों बे। मिथिंगाजों दाजानाय। बे दायनि थाखाय जों बायदि हाबा मावो। नंखाय देरगा जों जिउआ फाथे जायो। जों बे देहाखौ मोजाङै फोथांना लाखिनो थाखायनो हा मोजाङै साखोन सिखोनै लाखिनो थाखायनो मावनांगौखौबो माब्लाबा जोङो मावफ्लाङो। दा बिदि मावनायावनो जोंनि बे जिउआ खाथे जायो होनदों। जिउआनो सिजौ मा बाहागो बेखौ मिथिखागौ। जोंनि बे जिउआ आफा इसोर बोराइ बाथौनिफ्राय फैनाय मोनसे बाहागो। अर बिमानिफ्राय जेरै अरखिफोरा बेदेर बेदेर फाया, बेफोरबायदिनो सिजौमानिफ्राय सिया फैनाया बे मोनसे आफा इसोर बोराइ बाथौनि बाहागो। जिउआनो सिजौमा बाहागो बेखौ मिथिखा होनदों। बेनिफ्राय बाहागो फैना सि जायो रोखानो। सिजौमानिफ्राय फैनानै मा जाफैयो? सि जाफैयो। बे मोनसे बाहागो। बिदिनो जिउमानि बान्दोनि जाहोन मिथि दानिया बोरै ओरैनो राखौ बुंनि थिन मावना दांना जेरावबो बान्दोआ नांखाया। बेखौनो मावबा बुङो बेनो गुबै थाथुआ। बिदिनो जिउमा बान्दोनि जाहोना मिथि होनदों। दानिया बोरै एरायनो राखौ बुंनि थि होनदों। मावना दांना जेरावबो बान्दोआ नांखाया, बेखौनो मावमा बुङो बेनो गुबै थाथ'आ। जाय मोन्थोरजों गसाइखौ हांख्रायगोन थुंग्रिना बेखौनो मोन्थोर बुङो। सैथो लादों बुजिनानै जोंदि मोन्थोर आवरायो बे मा गसाइखौ हांख्रायनाय आरो बे मोन्थोरानो मा इसोरनि मुं दे, इसोरनि मुं। नाथाय मा होनदों? इसोरनि मुं माला गाननाय आरो मोन्थोर आवरायनाय बेयाव एसे आसार खान्थिया जुदा जुदा। मुं माला गानोब्ला बेयाव दुगैनाय बाथ्रा फैनाय नङा बा साखोन सिखोनै आसार खान्थि मानिनानै मुं माला गाननांगौ बे नङा। माला गाननाय माने नामखौ माला सुना गाननो होआखै, इसोरनि मुं लाबाय थानाय, गोसो गोरबोजों फोथायनानै इसोरनि नामखौ गासै समावनो लाबाय थानाय, दुगैनाय जानाय लोंनाय मावनाय दांनाय बबेबा खिनाय हासुनाय गासै समावनो इसोरनि नाम लाबाय थानायखौ मुं माला गाननाय होननानै बुंनाय जादों। बेयाव आसार खान्थि गैया, माथ्र फोथायनानैल' लानांगौ। आरो दे दे आं दुगैयाखै बा खिना फैनानै आं दुगैनो मोनाखै बा आं साखोन सिखोन जायाखै बिदि गैया। आरो बे समाव आसार जानाय आइजोआबो नामखौ लाबाय थानो संग्रिबाय थानो मोनो। आरो दे। माला जि सानबाय थायो मानसिफोरा मनायाव लाना होमबा आसार जानाय आइजोफोरा मालाखौ लाना साननो मोनगोन ना मोना? मोनो, बेखौबो मोनो। थारमाने इसोरनि नाम लानायाव जेबो माबा गैया। गावनो सोरजिनाया। आसार जानाय आइजोआबो दा आसार जानाय आइजोआ आगोलाव जेसेबां गाबज्रिसिनदोंमोन बै समाव बांसिन जाहैबा गाबज्रिनांगौ। मानो बिसोरनि माबायाव बाथौसालियाव सिबिसालियाव हाबनो मोनाखिसै। जेब्ला खुलुमनो मोनाखै गोसो गोरबोजोंनो संग्रिबाय था, खुलुमबाय था, बेयाव जेबो माना गैया, बेयाव जेबो हेंथा गैया। दा बेखौ खालामबाय थानो नांगौ आरो बिदि गासै समावनो। नाथाय मोन्थोर आवरायनाय समाव मा होनदों? साखोन सिखोन जानांगोन, आसारखौ फालिनांगोन, होमब्लासो बै मोन्थोरखौ बावनाय थिनाय माबाया आजावगोन। आरो खाथि ओरैनो लानाय, ओरैनो खुलुमनानै बा फोरबो खुंनाय बेजों एसे फाराग दङ। आरो बेखौ होनदों मोन्थोरा गुबुन गैया, इसोरनि मुङानो मोन्थोर, नङा होमबा? बेखौनो जोङो बाख्नाय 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 इसोरखौ जों मा खालामो? हांख्रायो, थुंगियो। बेखौनो होनदों जेरै सास्त्र फरायना जायनि नेम फालिया बेनो पन्डित नङा, जेखौबो उदायखायानो। दा आं बे धोरोम बिजाबखौ फरायबाय बा नोंथांमोना आर'ज गाबफैबाय, खोनासंबायबो, बे सास्त्रनि बोसोनफोरखौ जों जुदि मानियाब्ला बेयाव जेबो उदायनाय नङा। फोथायाबा डाक्टारा प्रेसक्रिपसनाव मुलिखौ लिरनानै हरबाय, नै बेखौ ओंखाम जाखांनायनि उनाव बेखौ जानांगोन हा, आरो नैखौ उदै जेबो जायो बेयावनो उदै सुनावनो जानांगोन, बे अरसिगोन होननानै लिरना हरबाय, मुलिखौ हरबाय। नों जुदि बेखौ जायाखैब्ला नोंनि बेरामा हामनाय नङा। दा बिदिनो जोंबो धोरोम बिजाबनि बाथ्राफोरखौ बोसोनफोरखौ जों मानियाबा एबा फरायब्लाबो जेबो मुलाम्फा जानाय नङा होननानै जोंखौ होनदों। नेम फालिया बे पन्डित नङा, जेबो उदायखाया। बेखायनो नेमखान्थि मोजाङै फालिनांगौ। जा मावो गसायनो मावना मावनो नांगौ। मावनाय समाव हाबिला गाना मावो। अनसुला बोराइ बाथौआ मोजां अनसायो। बेखायनो नेमखान्थिखौ मोजाङै जों फालिनांगौ। जा मावो गसायनो बावनासो मावो। गासै हाबाफारिखौनो गसायनो बावनासो, थारमाने मुंखौ लाग्रोनासो हाबाफारिखौ जोङो जागायजेनग्रोनांगौ। मावनाय समाव हाबिला गाना मावो होनो। दा जोङो इसोर सिबिदों, नङा होमबा? इसोर सिबिनाय बेलायावबो जोंखौ मा होनो, हाबिला लानो नाङा, आसाखौ लानो नाङा। इसोर सिबिनाया नै मा मोनगोन बेखौ साननो नाङा। इसोर सिबिनाया गावनि मावनो गोनां हाबाफारि। मान सुबुं जादोंब्ला इसोर सिबिनांगोन, इसोरनि मुं खोनासंनांगोन, गाबज्रिनांगोन साननानै जों बेखौ मावनांगोन। बे मोनसे दायथ'आनो थाखायो। दायथ' थाखायो। जोंखौ मा होनदों, जोंहा दा मा जोङो मा होनो, जोंहा मावनायनिसो अधिकार दङ, बिनि फिथाइनि अधिकारा जोंनि आखायाव गैया। दा जों दा माइ गायदों दोखो दाहा बेसेबां जानांगौमोन, 12 मन जानायबा हामगौमोन बा 20 मन जानायबा हामगौमोन, बिदि साना होमबा? आरो बेफोरबायदि आसा खालामनाङा होनदों। नोंनि मावनायखौ नों माव, नोंनि कर्तब्यखौ नोङो खालि, मालाय फिथाइखौ होगोन इसोरा। इसोर सिबिनाय बेलायाव बिदिनो खै मन होनांगौ होसिगोन। होसिगोन। नङाब्ला जोङो देनां गावनो दुखु मोनगोन, 20 मन जानायबा हामगौमोन, आसा खालामबाय, जायाखिसै, ए 15 मनल' जाबाय। बेखायनो जोङो आसाखौ लानो होआ। इसोर सिबिनाय बेलायावबो आसाखौ लानो होथाराखै। जेरावनो देहानि थाखाय गासै दाय नाङो, देहाखौ सामलायनो थांना सियानानै। बेखायनो गायत्री मोन्थोरजों देहा फोथार, बाथौनि आन्दोजों जिखौ खालाम गोथार। जेरावनो देहानि थाखाय गासै दाय नाङो, देहा फोलोमनो थांनानैथ' जों बेफोरखौ मावनाय जादों। थांनायाव थांनाय, जानायखौ जानांनाय, नायनाय, मावनायखौ मावनाय, बुंनायखौ बुंनाय, बेफोरबायदिखौ मावजायो। दा बेनि थाखायनो जोङो दाय नाङो। देहाखौ सामलायनो थांना सिया आन्दायो, लाथा एम्फौ बायदि खोबथेनानै लायो। बिदिनो जोंहाबो उदां लालांनाय लामाखौ बावगारलाङो देहानि हाबा मावनायावनो मावनायावनो। बेखायनो जोंखौ गायत्री मोन्थोरजों देहा फोथार होनदों। जोंखौ फुंबिलि समाव इसोर खुलुमनाय, इसोरनि मोन्थोर रायनानै सानफ्रोमबो नांनाय सानफ्रोमबोनि फापखौ सानफ्रोमबो सुगारना ला होनदों। माजों सुगारनो होदों? इसोरनि मुंजों मोन्थोर आवरायनानै। सानफ्रोमबो जोंनियाव फापा आगान मोनफ्रोमबो फाप दं होनदों। दा आगान मोनफ्रोमबो फाप दंबा मानसिफोरालाय बोरै सोलिनो? दा बेनिखायनो मालाय इसोरा गावनि नामखौ हरखाबैनो बे मुलुगाव गालांखाबाय। नामजोंनो फोथारनांगोन, नामजोंनो नोंसोरनि फापखौ फोथारना लानांगोन, गोथार खालामना लानांगोन। मा हाबा मावाखै आंहा गैया सुस्रां लागा। दा जोंहा सानफ्रोमबो मोनबा मोनबा फाबा नांथारो। अख्रांनि, साननि, बारनि, हानि, दैनि, बे मोनबा मोनबा फाबा अरायबो जोंखौ नागारनाय नङा। आरो बेनि राहायाबो इसोरनि नामानो। इसोरानो जोंनो फापखौबो होयो, फोरखौबो होयो, आरो बेनो सुगारनाबो होयो, सुगारनाबो होयो। आरो दा बेनि राहा दङ, बे राहाजों थांब्लासो सुगारनानै होयो। राहायानो जाबाय इसोर खुलुम, इसोरनि नाम गाबज्रि, बाथौसालियाव इसोरनि मुंजों मोन्थोर आवराय, अब्लानो बेफोरो बायदि फोथारा। इसोरखौ गाबज्रियो जेब्ला लथ्रायलांबाय दा जोंनिया। दुखु दाहा हिंसा मुगैनाय अगेन आखुआ सोलेरनि थाखायसो सोमजियो, जेबो मिथिया। सुखु दुखु दाहा हांमा गोजोननाय मुगैनाय बेफोर गासै गोसोनि बिखारसो बुंबाय। दुखु दाहा हिंसा मुगैनाय अगेन आखुफोरा सोलेरनि थाखायसो सोमजियो होनदों। सोलेरनि देहानि थाखायसो बेफोरो जायो। सुखु दुखु दाहा हांमाफोरा, सुखु दुखुफोरा जोंनि आलासिफोर बायदिसो होनदों। थांलाय फैलाय बियो जाबाय थायो। मानसि जोनोम मोनोबा, सुबुं जोनोम मोनोबा दुखुखौ मोनखाथारगोन आरो सुखुखौबो मोनखाथारगोन, रावबो गनाय नङा होनदों। बै सासेया दुखु मोनाखै बिदि रावखौबो नागिरना मोननाय नङा, आरो बे सासेया सुखुखौ मोनाखै बेखौबो नागिरना मोननाय नङा।